गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना नायगासिनो आंनि गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेल। दिनै आङो नोंथांमोननो PM किसाननि 2000 फैसा हाबनायखौ जों बोरै नायनो हायो बिनि सोमोन्दै फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, होमबाना बुजिनानै मोनगोन। नोंनियाव 2000 फैसाखौ एबा PM किसाननि 2000 फैसाखौ नायनो थाखाय नोङो गिबियावनो मोनसे एप्स डाउनलड खालामग्रोनांगोन। बे एप्सनि मुङानो जाहैबाय PM किसान। बे एप्सखौ नोङो प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनांगोन। लिरनांगोन नोङो बेयाव PM किसान एप। आं सार्च खालामबाय। दानिया बेयाव गोबां PM किसाननि एप्स फैगोन, नाथाय नैबे PM किसान गोल्ड बे मोनसे एप्सखौ नोङो डाउनलड खालामनानै लानांगोन। आंहा बेयाव डाउनलड खालामखानाय दङ अलरेडि। बेखौ आङो अपेन खालामनोसै। नोंथांमोना डाउनलड खालामाखैबा थाबैनो डाउनलड खालामनानै लादो। आङो अपेन खालामबाय। बिनि उनाव PM किसान होननानै मोनसे सन्मान निधिनि मोनसे एग्रिकालसारनि फैबाय। बिनि उनाव नोङो दा नोंनि फैसाखौ नायनांगौ। बे नोंनि फैसाखौ नायनो थाखाय नोङो बेनिफिसारि स्टेटासआव हाबदो। बिनि उनाव आधार कार्ड होननानै सेलेक्ट आइडि टाइप दङ। बे सेलेक्ट आइडि टाइपखौ नोङो माजों नायगोन, बा नोङो आधार कार्ड होदोंमोनब्ला एप्लाइ खालामनाय समाव आधार कार्ड नाम्बार होदोंबा आधार कार्डजों नायनो हागोन। बिनि उनाव एकाउन्ट नाम्बार होदोंब्ला एकाउन्ट नाम्बारजों नायनो हागोन। मबाइल नाम्बारजों होदोंबा मबाइल नाम्बार नायनो हागोन। आङो गिबियावनो एकाउन्ट नाम्बारजों नायग्रोनोसै। आङो एकाउन्ट नाम्बारखौ आङो कपि खालामना लाखादों। बेखौ आङो पास खालामना होबाय। बिनि उनाव गेट डिटेल्स बेयाव आङो क्लिक खालामनानै होबाय। आंनि नामाव फैबाय। बेयाव गाहायाव स्क्रल खालामनानै लांबाय आङो। बेयाव इनस्टलमेन्ट स्टेटासा नैबेयाव दङ। इनस्टलमेन्ट स्टेटासाव 1 2 3 4 आंनियाव खनब्रै हाबनाय जाबाय बिदि दिन्थिदों स्टेटासा। होमब्ला आंनियाव लास्ट 4 मान्थनि इनस्टलमेन्टआ हाबदों आंनाव 4 थारिख एप्रिल 2020 बेयाव हाबदों। नै एबारनि मासनिया हाबबावनांगौ। मे मासनि एबार हाबबावसिगोन। आं बेखौ फोरमायबाय। गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैनायखौ साबस्क्राइब खालामनानै थांनो थाखाय खावलायनाय जाबाय। दिनैनि थाखाय भिडिअ बेखिनियानो। थेंक इउ।